आसाम सरकारनि जा कालचारेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे थांखि लादोंमोन जे गरम बन्द'आव जोंनि फरायसाफोर बा लाइमोनफोरखौ कालचारनि बिथिङाव मोनसे ट्रेन आप खालामनांगौ, बिनि थाखाय वार्कशप खालामनांगौ। दिनै चिरां जिल्लायाव मोननै जायगायाव, मोनसे जाहैबाय भिरांगाव हाई स्कुल सिडली समस्तियाव LAC वाइजआव, बेनिफ्राय बासुगावनि टाउनाव मोनसे दिशा NGOनि गेजेरजों डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनजों लोगो लाफानानै आरो नैबेयाव सिफुं हारिमुजों लोगो लालायनानै फैगौ 10 दाननि थाखाय मोनसे वार्कशप खालामनाय जागोन। आरो बियो आसामनि डिपार्टमेन्टेल रिलेटेड स्टेन्डिं कमिटि दङ, बेयाव आंबो मेम्बार हिसाबै दङ, बेयाव थांखि लादों आरो बे थांखि बायदियैनो जोंनि जाखांबोनाय फरायसाफोर एबा लाइमोनफोरखौ जोंनि आसामनि जोंनि दोरोङारि जिफोर मोसानाय दामनाय देनाय बेखौ फोरोंनांगौ। आरो साननाय जादों जे जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि मोनसे सिमां जे आसामखौ भारतनि जौगासार रायजोफोरनि गेजेराव मोनसे खालामनांगौ। दा बेनिखायनो जोङो गेलेनाय, मोसानाय, मुसुरनाय, दामनाय देनाय फारफ्रोम बिथिं जाय बिथिंखौ लानानै मोनसे हारि एबा मोनसे हादोर एबा हादोरसाया जौगानो हायो, बै बिथिंफोरखौ हानजोबनानैनो दिनै बिथाङा मोनसे सिमां नुदों। आरो बिनिनो मोनसे बाहागो हिसाबै दिनैहाय नैबे भिरांगाव गोजौ फरायसालियाव सिफुं हारिमु आफाद आरो जिल्ला बेंगिरिनि ज' मोनसे हेफाजाबाव बे हारिमुनि मोनसे मावबादा खालामनाय जादों। आरो बिनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ हारिमुनि बिथिङै, जोंनि राव हारिमु दामनाय देनायनि बिथिङै बिथांमोनखौ मोनसे फोरोंनानै सांग्रांथि लाबोनाय आरो जौगासारनो थाखाय राहा होनायनि थाखाय राहा खालामनाय जादों।